Hello guys man, नै आं दा न'आव दै सारनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ थारमाने प्लास्टार होसिगोन आरोना पाइपखौ लाबाय आङो थारमाने प्लास्टार होनायनि सिगां पुरा दै होनांगौ जायो वालाव नोंथांमोना नायलांबाय थादो नै आं लाखाबाय दा माबागासिनो नोंथांमोना देखायनो सेस्था खालामगोन हानायखिनि दा बे नैबे माबायाव वालाव पुरा दै फिसिबासो प्लास्टार होनो मोजां जायो आरोना बेनि थाखायनो दा नैबेखौ आं दै होनो नागिरबाय पुरा फिसिजोबगोन आरोना बिदि दै होनानै दैया दाख्लैनिफ्रायनो होगासिनो मोजाङै सिजोबाबा दैया पुरा सिजोबाबानो एसे डिस्टार्ब जायो बादि जादों आरोखि मिस्ट्रिफोरनि बुंनाय मथे ओंखायनो दा पुरा दैखौ फिसिजोबनांगौ जायो आं दा दै सारगासिनो दैखौ सारबायानो बेलाय नोंथांमोना नायलांनो हागोन नै सोरबाफोर न' गोदान लुदोंबा प्लास्टार होनाय समाव पुरा दैखौ फिसिनानै होना होबानो जाबाय मिस्ट्रिफोरनो आरो न' लुजेननाय समावबो नैबे इथा गाथिनि खालामखांबा दैखौ बिराद दै होना होनांगौ आरोना होमबासो मजबुत गोरा जायो टाइटनो एकदमबारे पुरा फिसिजोबगोन फारसेथिं दंबावो नोंथांमोना देखायनो सेस्था खालामगोन साइडथिं नायहरबानो जाबाय नै साइडथिं गासिबो बिथिं गासिबो फिसिजोबलांगोन दा बिथिंखौबो गासिखौबो बिथिंबो फिसिजोबलांगोन आङो दा डाइरेक्ट फार्स्ट स्टार्टिं बिथिं फिसिग्रोबाय नोंथांमोना नायलांनो हागोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदानै हाबफैदोंबा नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो शेयार खालामना हो पुरा फिसिजोबलांसै आरो आं ना फारि फारि नैबे जाहैबाय सरकारनि मोननाय बे टप लिटारसिम इथा गाथिनि खालामना दोनबाय बे कमप्लिट जायाखै बेबो दाबो बिराद दै फिसिनांगौ जायो ओंखायनो 2-3 घन्टासो लाखायो न' गंसे कमप्लिट फिसिजोबनांगौबा जाबाय जाबाय नोंथांमोना बिराद सान्दुं दिनै खिन्थु ओरैबायदि सान्दुंखा गोजौआव होबानो गाहायथिंबो गाहाय बोहैलांजोबखायो खनसेनो गोजौनिफ्राय होयोबानो गोबाव गोबाव होथारनांगौ दै रेजें रेजेंसिनबो नै बोहैलांसै गारि रेजेंनानै लेखाफ्राबो खद' एबाराव नै बे फारसेथिंबो होनोसै लोगोफोर नै ओंखाम नायलांबाय थाबानो जाबाय नै हरै फारसेखौ होखांबाय एबार नै बिथिं होनोसै होबाय नै पूरा होजोबलांसै
ओरैनो जाबाय नै आंनि बेक साइड थिंजायनिफ्राय फुरा होजोबलांगोन आरोना नुनानै नायलांखागोन नै गासिबो होजोबलांगोन फारि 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 नैबे नुनाय मानसिखौ गासिबो होजोबगोन आरोना गाखोनानै दा स्टार्टिं खालामबाय ओरै साहालागै बियो बिराद आखाइ रुमायलै दै होनायाबो माथो फुरा फिथारनांगौ सानसार ओमफ्राय प्लास्टार बुनाय बे मोननै जोबबानो कमप्लिट जाबाय आरोना आंना न'आ ओंखाम गोरलैजों न' गोदान हाबनायजों खालामनो सेस्था खालामदोंमोन बोरै जाहैयो नायनोसै लोगोफोर हाहैगोन ना हाहैया ओंखाम गोरलै समाव न' गोदानखौ अपेनिं खालामनो आंखौल'लाय केमेरायाव ना केमेरायाव नोंखौबो नै सारगोनसो केमेरायाव नै बरिया नुखादोंना रसिका जोबथारसै बावथारला मोजां नुदों आंखौ औ जोबथारसै दंबावो आखाइखौल' लानांगौरा फै दै सारनोबा फै न'आव दै सारनोबा फै जा मोजांखा दै सारनो गुसु मोनखायो गिदिर जादोंथ' जाबाय